खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारीया पुलिसनि गुलियाव जखम जादों। कामरुप जिल्ला बक'नि लामपारायाव दाखायथिनि सायाव पुलिसनि गुलि गावनाय जाथाय। 36 बोसोर बैसोनि केनाराम बसुमतारी उरुफे मट' मुंनि सासे दाखायथिया पुलिसनि गुलियाव गोब्राब जखम। मिथिनो मोननाय बादिब्ला दाखायथि केनाराम बसुमतारीया पुलिसनि आवथायनिफ्राय खारखोमानो नाजानायाव पुलिसा गुलि गावो। पुलिसनि गुलिया केनाराम बसुमतारीनि आथिङाव नाङो। पुलिसनि गुलियाव जखम जानाय केनाराम बसुमतारीखौ दायो GMCHआव फाहामथाय होगासिनो। मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारीया आसाम आरो मेघालयनि गोबां दाखायथिनि जाथायफोराव लोब्बा दं होनना मिथिनो मोननाय जादों। कामरुप पुलिसा केनाराम बसुमतारीखौ थांनाय शुक्रबार हराव ATM लुथिनाय जाथायजों लोब्बा थानायनि दायाव हमनाय जादोंमोन। गवालपारा जिल्लानि रंजलियाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। गवालपारा जिल्ला रंजलि पुलिस थानानि सिङाव थानाय पन्डितपारा गामियाव थांनाय हराव मैदेरनि गाग्लोबनायाव 45 बोसोर बैसोनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ सुभाष चन्द्र राभा होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हरनि समाव बायजोआव गुसु बार जानो थाखाय सुभाष चन्द्र राभाया न'निफ्राय ओंखारनायाव हाग्रानि मासेल' मैदेरा सुभाष चन्द्र राभाखौ गाग्लोबनानै बुथारो। बे जाथायनि उनाव गामिनि सुबुंफोरा ज' ओंखारबोनानै मैदेरखौ गामिनिफ्राय होना हरो। बे जाथायखौ रंजलि पुलिस आरो हाग्रा बिफाना खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथि होयो आरो गोथै देहाखौ रंजलि पुलिस थानासिम लानानै थाङो। बर'नि खौरां बिजों बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला हेक जानायनि उनाव फिन गुबुन मोनसे बर'नि गेदेर इउटुब चेनेला हेक जाबाय। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा प्रडिउसार फावखुंग्रि रिया ब्रह्मनि प्रडाक्शन इउटुब चेनेल RB फिल्म प्रडाक्शना थांनाय हराव हेक जादों। हेकारा RB फिल्म प्रडाक्शन मुंखौ सोलायनानै टेस्ला दोनबाय। बे हेक जानायखौ बिगोमा रिया ब्रह्मआबो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट होनानै मिथिहोदों। गावनि चेनेलखौ रिकभारि खालामफिननो थाखाय गोबां नाजागासिनो होनना रिया ब्रह्मआ पस्टनि गेजेरजों मिथिहोबावो। मख'नो गोनांदि RB फिल्म प्रडाक्शना गासै 7,49,000 साबस्क्राइबार दं। बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बारग' NDPफोरनि गासिबो जेंनाखौ थाबैनो फोजोबनो बाक्सा जिल्ला बारग' NDPफोरनि दाबि। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बारग' NDPफोरनो साख्रि होगोन होननाया जाफुङासै। जायफोर रां मोननो दंबावो दासिमबो मोनाखै। जायफोरा जेलाव दङ बिथांमोनाबो गवाखै। बेफोर गासैखौबो थाबैनो मावफुंनो थाखाय सरकारनिसिम दाबि दैखाङो बाक्सा जिल्ला बारग' NDPआ। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय NDA UPPLनि बिजाथि महरै देरहासार जानाय जयन्त बसुमतारीया MP महरै गाबोन समबाराव समायखिरा लासिगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निखिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुवा निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो।
बिगोमा निखिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा, माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गेदेर एबा गोजौ बिफाङा, बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।